सानजानि हाथरखि जिसु सारि जानायनि गुमुर लाबोदों। सोरगोनि आरफआ जिसु सारि जानायनि गाहाम रादाब लाबोदों। गोरलै जिसु सारि जाबाय बेथलेहेम नोगोराव, अनख' जिसु सारि जाबाय मरियमनि गोरबोआव। बेसे गेदेर दिनैनि साना, बेसे गोजोनथाव दिनैनि साना। सारि जाबाय सुबुं माहारिनि बासायगिरि, सारि जाबाय जिसु राजा, जोंनि जिउनिगिरि। सोरगोनि सुखुखौ नागारनानै, हावरिया महर लानानै, सारि जाफैबाय जिसु दुखु सैसोनानै। फैबाय बियो सुबुं फोलेरखौ बोखांनो, फैबाय बियो जों पापिखौ बासायनो। खोमसिखौ होखारना स्रांखौ होनो, थैनायखौ फेजेनना गोथांखौ होनो। मानसिनि पापखौ खोमोरनो स्रां होनो, बिबान गिलिर बारनानै मेंनायखौ जिरायहोनो। सारि जाफैबाय फोरबु जिसुआ मानसि महरै। स्रां खोमसियावनो जोंलावबाय, जोंनि गोसोआबो रंजाखांबाय। आरफफ्राबो रोजाबनानै इसोरखौ बाख्नायदों। मेन्दा लावखारफ्राबो रंजानानै जिसुखौ खुलुमदों। सानजानि गोनोकफ्राबो जिसुनो बान्था लाबोदों। फैदो जोंबो बयबो रोजाबनि, फैदो जोंबो बयबो मोसानि। फैदो जों बयबो बे जिसु राजाखौ खुलुमनि। जिसुआनो नंगौ लामा आरो गोथाङा, बिनियावसो दं बासायजानाय। थेंक इउ।